गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिहरनानै दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बे भिडिअआनो जाहैबाय सिगाङाव फोरमायहरबाय थानाय मुलिफोरखौ मोजाङै सिनाया मोजाङै दिन्थिनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय जाय बिथांमोना दिनै बुंदों जेन' बिफांफोरखौ मोजाङै सिनाया मोजाङै दिन्थिनायनि थाखाय बिथांमोननिसिम आंनि गोसोनिफ्राय हामलायनाय थाबाय। लोगोसे आं भिडिअफोर बानायनाय एखमबा हास्लाबा जायो एबा एखमबा बबेबा बुस्थुखौ दिन्थिस्लाबनो हाया जायो। दा बेखायनो गोरोन्थिफोरनिखौ निमाहा बिग्रोनाय जायो। लोगोसे आं दिनै बे बिफांफोरखौ सिनायथि होनायजों लोगोसे आरो होनहरबावदों जाय बिफांफोरखौ दिनै मुलि हिसाबै दिन्थियो बिसोरखौ जानानै दिन्थिग्रोनो थिनदों। हयथ' सानदों सोरबाया जाजायाबो सानदों जानो हागौ आरो नङाबा हयथ' गोसोआव मारैबा जायो मा प्रसेसआव जायो बेफोरबायदिखौ सोंनाय जादों। दा नंखायनो आं जेबो गाज्रि मोनाखै होनहरनायनि थाखाय आरो सोंहरनायनि थाखाय गोसोआव गोजोननाय मोनदों। बेजों लोगोसे आं दिनै बे बिफांखौ सिनायथि होनानै नोंथांमोननो आरोबाव खोन्थाफिनगोन बे बिफांखौ मारै बाहायो आरो गोबाङा सोंहरदों बिलाइखौ रोदाखौ ना बिगुरखौ। दा बिगुरखौ मारै बाहायो दा नंखायनो मोजाङै बिफांखौ सिनायथि होफिननायजों लोगोसे आं बेखौ जानानै दिन्थिगोन। लोगोसे मोनसे मुलिखौ दिन्थिबावगोन। दा बेनि सिगां नैबेखौ आं जानानै दिन्थिग्रोनोसै। बिफांखौ सिनायथि लाग्रोदो। गोबाङानो बिफांखौ मोजाङै सिनायथि होनदों। मोजाङै भिडिअफोर बानायस्लाबैयाव हयथ' बिफांखौ सिनायाखै। दा नंखायनो रायजोफोरा आं बिफांखौ मोजाङै सिनायथि होग्रोनानै आं बेखौ बबेखौ जायो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन। रायजोफोर बिफांखौ मोजां सिनायना लाग्रोदो। बिलाइखौथ' निस्सय सिनायखाबाय जानांगौ। बिफाङा बारा गिदिरद्राय नङा गिदिर जायो। बिलाइखौ आं जुम खालामना होनोसै। बे नायदो बिलाइखौ। बिलाइआ माबादि साइजआ सिनायखाबाय। काला जाम्बु बादि नुयो नाथाय काला जाम्बुआ एसे अरसिन जायो ओमफ्राय गुसुंसिन जायो। बेना गोलाव गोलाव आरो मारैबाबा थाइजौ बिलाइ बादिबो नुनो नागिरो। बिफांखौथ' सिनायखाबाय रायजोफोर एबा बिलाइखौबो सिनायबाय जानांगौ। बिलाइखौबो सिनायबाय जानांगौ। बेनो जाबाय अर्जुन बिफां। दा बेखौ बबे जिनिसखौ बाहायो लामा सेर हिसाबै बारा साउन्डआ क्लियार जायाखै जानो हागौ। दा बे बिफांनिया बिगुर रोदा बिलाइ गासिबो बाहायजायो। नाथाय आं जेखौ खोन्थादोंमोन बिगुरखौ बाहायनांगौ। बिफांखौथ' सिनायखाबाय बिलाइखौ सिनायखाबाय। बे जाबाय अर्जुन। दानिया आं बिफांखौ बबेखौ जायो बिगुरखौ बबे खामानियाव बाहायो बे जाहैबाय जायफोरना सुगारनि प्रब्लेम दं, गेस्ट्रिक, लिभार आरो जायफोरना थै खम बेनि बिगुरखौ जामारो ना जामारा हयथ' गोबाङा सानदों जानो हागौ बबेखौ जायो एबा किसुमाना हयथ' फल सोदोंबो सानदों जानो हागौ। दा नंखायनो आं बिगुरखौ बबेखौ जायो बेखौ दिन्थिसै। बिफांखौथ' सिनायखाबाय। नै आं एसे सैना लाबाय ओमफ्राय बेखौ ओरै हाख'नोसै। बेखौ सैना लाबाय आं एसे। उनाव सैबाबो जायो जानाया। नै माबादि गाखो नायदो। बे नायदो। नायना लाखादो रायजोफोर। हयथ' सोरबाया थगायदों सानदों जानो हागौ। नै रोजाथार नै नायदो रोजाथार। बेखौ सेवनो लेप खालामना सैना लाखाबाय आं। नै नायदो बिफांनिफ्राय लेप खालामनानै लाबाय। दा बेबादिनो बिफांनिफ्राय हाखानानै बिगुरखौ देग्लिदो। जायना थै खम दं देग्लिनानै हराव दैयाव सोमनानै दोननानै फुङाव लोंबानो जाबाय। ओमफ्राय बेखौबो ओरैनोबो जाजायो। गेस्ट्रिक लिभार जुदि प्रब्लेम दङबा ओरैनो सावसुब जायो। दा गयफोर बादि मारै जाजायो बेखौबो आं नोंथांमोन दिन्थिसै। बे नुबाय रायजोफोर। बे जाबाय अर्जुन बिगुर। आरो बेनि खामानियानो जाहैबाय गेस्ट्रिक लिभारनि प्रब्लेम, थै गैयैनि प्रब्लेम आरो सुगारनि प्रब्लेम, प्रेसारावबो खामानि होयो। गोबांथार बेहा गुन दङ नाथाय बेखौ जों मोनथिजोबा हिसाबै बाहायनाय जाया। दिनै आं बेखौ जानानैबो दिन्थिगोन। एसेनो
जानायाव एसे खाथो खाथो मोनो जायफोर हयथ' नंखाय साननो हागौ बिसिबां गुदियाव थानानै जानानै दिन्थिबाय आं जानानै खुगायाव दिन्थिनाय जाबाय गाज्रि जामोनसै जायफोर नों माने नंगौ नङा साननो हागौ नंखायनो बिदिनो जानानै दिन्थिजाबाय खाथो खाथो मोनो बा गिनांगौ जेबो गैया आयुर्वेद आरो साइन्टिफिकेलि बाहायखायो बेखौ जानायाव खाथो खाथो मोनो जायफोर बेखौ खाथोखौ जेबो साननो नाङा जुदि मुलि जानोबाथ' मुलिया गोखा जाखायो आरो गोबाङानो जोंनो जायफोर सोंहरदोंमोन बिथांखौ सिनायथि होनायजों लोगोसे जानानैबो खोन्थाबाय आरो बायनिफ्राय नोंथांमोना बाहायदो बेखौ गयफोर बादि जेब्लानो गोसो अब्लानो सावो जायो नोंनाव खाथिफोर दंबा एबा न'आव दंबाथ' बाहायबाय थानो हाबाय जुदि गैयाबा लाबोनानै दोनबानो जाबाय मोजाङै बाहायबाय थादो बिफां गिदिरखौबो दिन्थिखाबाय आंनो नायदो बिफां गिदिरनि बे नायदो नै बेलाय बिफां गिदिर बिफां नायदो बेलाय गिदिरथार नै बिफाङा फिथाइ थायना दङ बेलाय फिथाइया मोनहांबायानो गोदोफोर उन्दैफ्राव जों बेबादिखौ गं गोनांलाय फाननाय मोनोमोन बाजाराव मानसिफ्रा मा खालामो सिनस्रि सानायाव गानोमोन बेनो फिथाइया नै बेलाय गिदिर देरबाय नंखायनो फिथाइ थायलायलायबाय नै सिनस्रि सानायाव गानोमोन बाजारफ्राव फानोमोन बिदिनो गरसेयाव थाइसे थाइनै गाहामनि उन्दै उन्दैयाव जोंबो जेब्ला उन्दैमोन सिनस्रि सानाय गोनांफ्रा बेनि फिथाइखौ गानोमोन आरो मोनसेखौ आं दानिया खोन्थानोसै बेखौबो दिनै जानानै दिन्थिगोन बे माबि बिलाइखौ सिनायखाबाय निस्सय दा बेखौबो आं जानानै दिन्थिनोसै ओमफ्राय बे गुनागुनखौ आं दा उनाव फोरमायसिगोन बेखौथ' सिनायखाबाय मा बिलाइ गोबाङानो बिदिनो ओरैनो थिनोल' सानोना बेखौ देग्लिनानै फुं समाव लोंनांगौ नाथाय आं बेखौ डाइरेक्ट जानोसै सोबबा खैसि खैसि मोनो माथो आं दहाय जादोंमोन अर्जुननि बिगुर दा आं माखौ जादों बेखौ दिन्थिनोसै गैला जानाय बिफाङा जाबाय नैबेनो रायजोफोर बेलाय सिनायबायना पातगाजा बिलाइ न'आवनो मेरला दं बयनावबो थाखायो हाग्राफ्रावबो थायो पातगाजा बिलाइखौथ' जानानै दिन्थिबाय आरो बिफांखौबो दिन्थिबाय सिगांनिफ्रायनो फोरमायगासिनो दंखायो आङो उदैयाव जुदि गेसनि प्रब्लेम थाबाबो बेजोंबो खामानि होयो लोगोसे अन्थाइ जानाय बे पातगाजा बिलाइखौ देग्लिनानै फुं समाव लोंनांगौ बाहायनानै नायदो बे पातगाजा बिलाइखौथ' बयबो सिनायखायो बेजों मोनसे खामानि मावनो हायो बेनि रसआ मानसिनि उदैखौबो थान्दा खालामो लोगोसे साइन्टिफिक मथे गोबां रोखोमनि बेहा गुन दङ बेफोरखौ नोंथांमोना गुगोलफ्राव सार्च खालामबाबो नुगोन नाथाय जानानै दिन्थिनो थिननाय हिसाबै दिनै आं पातगाजा बिलाइखौबो जानानै दिन्थिबाय दहाय अर्जुनखौ जानानै दिन्थिदोंमोन दा बेनि गुनागुनखौथ' मोनथिखाबाय जेनेबा जायफोरनाव अन्थाइ दङ किडनियावनो जाथों बा माबायानो जाथों बेखौ जुदि बाहायबाय थायोबा देग्लिना फुं समाव उदै खालियाव बिनि रसखौ लोंबाय थायोबा नोंथाङा निस्सय प्रमाणखौ मोनगोन आरो उदै गरम जानायबाबो गेस्ट्रिकनि प्रब्लेम थाबाबो बेजोंबो खामानि होयो लोगोसे मोनसे खामानि होबावो बेखौ आं दिनै फोरमायनोसै नोंथांमोननो पाइल्सनि मुलिखौ आवगायावबो मोननैसो खोन्थाखांखाबाय आं दिनै बे पातगाजाजों मारै हामो पाइल्सआ बेनि सोमोन्दै फोरमायनोसै पातगाजा बिलाइखौ देग्लिनानै सामुसथामसे रस लादो बेजों लोगोसे गलमरिस गरथाम देग्लिनानै मिक्स खालामदो बेबादिनो सानसेयाव खनथाम खरि बाहायबाय थायोबा पाइल्सआ लासैनो हामलाङो दा नंखायनो नोंथांमोना बेखौ बाहायनानै नायदो जुदि पाइल्स जादोंबा सानसेयाव खननै खनथाम बेबादि मास मोनसेसो बाहायदो अब्ला नोंथाङा जुदि बारा जादोंबाबो बेजोंनो खामानि होगोन पाइल्सनि थाखाय दिनै आं नोंथांमोननो अर्जुनजों लोगोसे पातगाजानि सोमोन्दै फोरमायबाय बेजों लोगोसे आं नेक्स्ट भिडिअ लाबोगोन नोंथांमोननो मारै जुदि देहाया बारा जादोंबा बेखौ हामहोनो हायो आरो उदैनि मेजेमखौ मारै खमायनो हायो बेनि सोमोन्दै आं फोरमायगोन आरो बानायनानै फोरमायगोन आरो दिनै बेखिनिखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।